हेलौ लोगोफोर, नै दुब्लियाव बेरायफैलायबाय जोंहा थान्दानो। बेलासिलायबाय नालाय, मोनालायबाय नालाय, मोसौ लांनो फैलायबाय। नायलांबाय था लोगोफोर जोबजासे। नै जोंहा अनलाजों अमा बेदरजों मेवाइजों संसैलायनो। दा संबा खालायबावगोन आङो लोगोफोर, नायलां। नै बानायजेनलायबाय। जानांगौआ गोथाव गोदोनासो होख्लायनोसैलाय। बरिया जानाय जासिगोन। मोसौ लांफैलायबाय जोङो नै। टाइम जालायबाय नालाय। जों लागो दुब्लि बियो खोथिया थिलिबो एवहांबाय नै दाना। गायनाय टाइम जानोसैलाय नालाय। एवहांलायबाय खोथिया थिलि गायनाय टाइम जालायबाय नालाय। जेरैबो नायलांबाय था। मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, साबस्क्राइब खालायना हो हागौमानि। साबस्क्राइब खालायनो दाबाव लोगोफोर। दायो थांफिनसिगोन। थांनो ओंखारफिनबाय। थांनो नागिरनोसै। नायलांबाय था लोगोफोर। एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। साबस्क्राइब दाबायनो दाबाव लोगोफोर।